हेलौ, नै जों बहा दं? सिलाटक सिलाटक। आयै आया हाबहैजोब्बाय हाबजोब्बायलै बर'बा गैलालै सेस हाबहोजोब्बाय बर'बा सिङाव हाबबाय आंना हाबजोब्बायसो। बर'खौनो सोना होदों। नायदो नै माबायदि समायना रमायना। जों खेबना लांसै, नोंसोर फैनांला। सोरबा फैनो गोसो जादोंब्ला फैथ'नांला, बिराद खस्थ'। गारियानो जुद्रुलांनानै बेलेगावसो थांनो नागिरलायोब्रा। नोंसोरो फैयोब्ला दिगदारसो जागोन। जन्थ्र बन्थ्रखौ नायना लाखादो, आं खोन्थागोन। बाइकजों फैब्ला, गारिजों फैब्ला, कारजों फैब्ला, जिखुनु जों माजों फैयो माबायदि जन्थ्र लाना फैनांगौ। दा आं देखायनोसै। नै सासेया मा खालामबाय थादों नै बेलाय, नै बिदि माबा दिरुं ओमफ्राय जिनज्रि बे बुस्थुखौ लाना फैनांगोन, नङाबा लिमोनो गारिया स्लिक जाबाय थायो। जों दा बेखौनो खागासिनो दङ। सिलाटकआव जों दङ दायो। सिलाटक होननायाव बे हाजोआ नै बरफजोंनो बुंफबनाय सबसे टप 13,700 फिट गोजौआ सिलाटक, बुंफबनाय बरफजोंनो बुंफबलाजोबनाय। मानसिखौबो खानानै दोननांगौ बा हरसेयावनो थैगोन बायदिसो मोनखायो। जानाबो थाजागोनदां, गोबाबसो नामाथाय। बे लेथ्रासो बाला। बर'आव गेलेनानै माबायदि मोनखो? जाला जाला जाला। मा? बर'आव मोजां गेलेनो? मोजां। मोजां मोनदों? दा गारियानो खारला ने? नै मा जाखो नुवाखै? गारिया नै जाबायदि गारि। लांफैदो होनलादोरा। एर'प्लेनजों बिरलांबो हाया, सौदावनानै बेलथायलाबायगोनसो। गोजौआव दाबो दं नै बरफआ, समायना रमायना नुखायोलै बरफजों बुंफबनाय। बिदिनो गान्थि गोनां गिदिरमोन आरो। जोंना नैबे दिरुङा बारा गैया, गारियाव बिदि दिरुं खानांगौ, नै बिदि दिरुं खानांगौ। जिनज्रि खाबायबा मोजां जायो। दामफारनिखौ देखायनो आं, दामफाराव जिनज्रि दंजोबो मालाय। नै नै बिदि जिनज्रि खानांगौ बरफआव खारनो थाखाय, नङाबा स्लिक जानाय जायो। बेखौ खायोबा स्लिक जाला आरो, गासिबो खाजोबो। दिरुं जिनज्रि नांगौ नै बिदि। दा बे थाथ'नाय नै जिनज्रि खादों, बेयाव खागासिनो दङ जिनज्रिया। बरफआ नै बेयाव खागासिनो दं, नै बिदि खानांगौ जिनज्रि, स्लिक जानाया खम जायो। नै जोंना गुसुना बाब बाब बाब। गारिया ब्रेकआ ने? सान्दुं नांबाय ओइ नै सान्दुं फैहांबाय, आवलिहांसिगोन बिसोरो। मैया बेफोरो गैयामोन, दिनै दंमोन। नै हरसेयावनो बरफ जाजोब्बाय। जों थानाय न'आथ' सेस बुंफबजोबनाय। बेफोर लामायाव मैया गैयामोन, दै बोहैलायनायसोमोन। हरसेयावनो बरफ जाजोब्बाय। सासेया थांबाय हनै, नायनो हागोन लुक्सखौ माबायदि बिउटिफुल। वाव, गेलेलायदों नै सासेया जोंहा बरफआव। दिनै फार्स्ट टाइम बरफआव गेलेनाया। हाजोआ गोजौ गोजौ बरफ गोजा। ओइयाव हनै बा दंफाङानो खमलै, हनै बिफाङानो नै बिथिङाव दं आरोलै, नैथिं बिथिङाव दङ गैया।